सोलोंथाइया गावनि जौगानाय, रांखान्थियारि थांनानै थानाय आरो समाजारि जौगानायनि मोनसे गुदि खुन्थिया। गासैबो बोसोराव गोबां फरायसायानो गोजौ सोलोंथाइ लानो पास जानाय लाख लाख सेंग्रा सिख्लाफोर गोजौ सोलोंथाइ लानो हाया जायो आरो खुनुरोखोमै लानो हाब्लाबो गोबां रांनि आंखाला नुजाथियो। बिनि गुबै फुंखाया जाबाय नखरनि रां रुफा गैयैनि जाउनाव। बेफोर जेंनाखौ सुस्रांनो बिटिसिनिसिम हाग्रामा महिलारिया गोनांथि जानाय फरायसानो रांनि अनसुंथाइ होनायनि थांखि लादों। सासे सानैल' नङा, गोबां फरायसानो मदद होबोगासिनो दं। बांसिनै जायफोरनि नखराव गोरिब दुखिया नाथाय गोजौ सोलोंथाइ लानायनि सिमां सुजुनानै दं, बैफोर फरायसाया जेरै खावलायनाय एरै रांनि अनसुंथाइ होदों आरो होगासिनो दं। सोलोंथाइल' नङा, बेमार आजाराव गोग्लैनाय सुबुंफोरखौ मदद होनायखौबो नुनो मोन्दों। बेबादिनो दैदेनगिरिया हारसिङैल' खामानिखौ मावनो हाया। बेनिखायनो मिरु लाइमोन बिपिएफनि आफादगिरि रिन्जय बर', लेङाइ आफादगिरि प्रहलाद ब्रह्म आरो लेङाइ आफादगिरि कास्टम बसुमतारी आरो बेरगाव बियाबनि टिसिएलसि सिनेमा सिगिरि बिक्रम दैमारि आरो गोबां बिपिएफ दोलोनि मावथिफोरा मेंनाय बानाय गैयाजासे सानसेबो जिरायनाय गैयै गुबुन दाबसे जिल्लानिफ्राय गुबुन दाबसे जिल्लासिम बिटिसिनिसिम हाग्रामा महिलारिनि बिथोन बादियै रांनि अनसुंथाइखौ नखर नखर थांनानै गथायहैगासिनो दं। बिब्दिनो दिनै बिटिसिनिसिम हाग्रामा महिलारिया बेरगाव बियाबनि थिनथुवास रामसियारिनो एनआइटि सिलचराव बिटेक फरायबाय थानाय फरायसानो नोगोद 3 लाख रांनि अनसुंथाइ होदों। टंलानि सुस्मिता राभानो सिलचर इउनिभारसिटियाव पिएइचडि खालामबाय थानाय फरायसानो 2 लाख रांनि अनसुंथाइ होदों। टंलानि सिमलिगुरिनि सोरगो बर'नो आइएमइउ कलकातायाव बिटेक खालामबाय थानाय फरायसानो 2 लाख रांनि अनसुंथाइ होदों। बेरगाव बियाबनि बाथाबारिनि भाबेश बर'नो आसाम मेडिकेल कलेजाव एमबिबिएस फरायफुबाय थानाय फरायसानो 2 लाख रांनि अनसुंथाइ होदों आरो बिटिसिनिसिम हाग्रामा महिलारिया टंलानि तुखानकाटा मोदैबारिनि बिनिता डेकानि फिसाया बेरामाव गोग्लैनानै थानायखौ फाहामथाय होनो 3 लाख रांनि अनसुंथाइ होदों। लोगोसे डिमाकुसिनि बिनिता डेकानि फिसाया केन्सार बेरामाव गोग्लैनाय बरुन डेकाखौ फाहामथाय होनो 3 लाख रांनि अनसुंथाइ होनायखौ नुनो मोन्दों। बे रांनि अनसुंथाइखौ मोननो हानाय नखरफोरा बिटिसिनिसिम हाग्रामा महिलारिनिसिम खौरां बिजोंनि गेजेरजों साबायखर बावदों। खुलुमबाय, आं टिन्टुस रामसियारिनि बिमा। आङो दिनै आंनि गथ'नि थाखाय सारा 3 लाख थाखा हाग्रामा सारा हेफाजाब होबाय। बिनि थाखाय आं बहुत धन्यबाद होबाय सारखौ। इसोरा बर होथों, जाहाथे जोंनि बे बिटिसि सरकारा आरो देरलांबावथों, बेखौनो आं हामबाय होदों। आरो बे आं बहुत थाखा फैसा अभाबाव गोलैना दंमोन। दा बे 3 लाख थाखाखौ मोननानै आङो बहुत गोजोननाय मोनदों। बे 3 लाख थाखाखौ मानो थाखाय हरदों? बे 3 लाख थाखाखौ सारा आंनि गथ'खौ इन्जिनियार फरायनो थाखाय हरदों। बेखायनो आं गोबां धन्यबाद होबाय सारखौ। फिसालाया गथ'आ अबेयाव फरायगासिनो दङ? गथ'आ एनआइटि सिलचराव दङ। বহুত বহুত ধন্যবাদ তেওঁক মোৰ ফালৰ পৰা এইখিনি আগবঢ়োৱাৰ কাৰণে। মই স্বামীক যাতে সুস্থ কৰি আনিব পাৰোঁ তাৰ কাৰণে আপোনালোকে আশীৰ্বাদ কৰিব। আৰু হাগ্ৰামা ছাৰলৈ বহুত ধন্যবাদ জনাইছোঁ। আৰু তেওঁক কিমান টকা? 3 লাখ টকা দিছোঁ। এইটো আমাৰ 2023 এটা অপাৰেশ্যন হৈছিলে, কেঞ্চাৰ, উত্তৰ গুৱাহাটী GNRCত। তাৰপিছত 2 বছৰ সুস্থ হ'ল তেওঁ। 2 বছৰ পিছত আকৌ ৰিটাৰ্ণ বেমাৰটো ঘূৰিছে আৰু এতিয়া 1.5 বছৰ হ'ল। কিন্তু 2023 অপাৰেশ্যনটো হৈছিল। আৰু गिबियावनो बिटिसिनिसिम मानगोनां हाग्रामा महिलारिनि सारसिम खुलुमनाय थाबाय। आरो लोगोसे दिनै बेयाव नुजाथिफैनाय इउथनि बिपिएफनि बायदि बिबानाव थानाय बिबानगिरि नोंसोरखौबो खुलुमबाय। दिनै आंनि गथ'नि मुङाव 2 लाख रां होनायखौ जों गोसो गोरबोजों नाजावबाय। जे जोंहा फरायनायाव गोबां असुबिदा जादोंमोन। जे जों अदालगुरि डिस्ट्रिक्टनि गामिया बाथाबारि। आंनि गथ'नि मुङा भबेश बर'। ओमफ्राय गथ'आ आंहा नवोदया, अदालगुरि नवोदया सनाइगावआव फरायदोंमोन। बेनिफ्राय बियो फार्स्ट इयार सेकेन्ड इयारखौबो नवोदयायाव फरायबाय। ओमफ्राय फरायखांनानै जे
मोनसे जेनेबा परिक्षा जायो दक्षिणा होननाय बे दक्षिणा एग्जामाव सेलेक्ट जायोबोला फ्रि कचिंआव लाङो बे नवोदयानिफ्राय ओमफ्राय जा गथ'आ बे दक्षिणा एग्जामाव सेलेक्ट जाबाय ओमफ्राय महाराष्ट्रनि पुनेयाव कचिं मोनबाय फ्रि गथ'आ बेनिफ्राय कचिंआव पास जानानै ओमफ्राय MBBS मोननानै दा डिब्रुगड़ आसाम मेडिकेल कलेजाव दा फरायगासिनो दोङो दा बियो सेकेन्ड इयार 2 अक्ट'बर माहानिफ्राय थार्ड इयाराव हाबसिगोन थार्ड इयार जासिगोन माबानानै बेखौनो आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय सारनिसिम रोजा रोजा साबायखर बावहरनाय थायो जेनेबा बिदिनो जोंनि गथ' गथायफोरखौ जाहाथे जों गोबां आंखाल अभाबाव दोङो जेनेबा मिथिखायो बेफोरखौ हेफाजाब होनानै सारा जाहाथे जोंखौ एसे आवगायलांनायाव मदद होनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय सारनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय सारा अराय सम जिउ गोलाव जाथों आरो BPF पार्टियाबो अराय थांनानै थाथों बेखौ आं गोसो गोरबोजों सारनिसिम खुलुमनाय थाबाय। মোৰ নাম বিনীতা স্বামী ডেকা স্বামী মোৰ স্বামীৰ নাম বসন্ত স্বামী মই হাগ্ৰামা ছাৰক অশেষ ধন্যবাদ দিব বিচাৰিছোঁ এই পইচাটো 3 লাখ পইচাটো দিয়াৰ কাৰণে মই বহুত ধন্যবাদ দিছোঁ আৰু মই এইখিনি পইচা বহুত উপকৃত হ'ম মোৰ স্বামীক মই চিকিৎসা কৰিব পাৰিম আৰু আমি ছ'চিয়েল মিডিয়াৰ জৰিয়তে মই ছাৰক মানে অনুৰোধ কৰিছিলোঁ যে মোক মানে মোৰ আৰ্থিক অৱস্থা বহুত বেয়া তাৰ কাৰণে ছাৰক কৈছিলোঁ যে মোক সহায় কৰিব লাগে যেনে তেনে সহায় কৰিব লাগে ছাৰে মোক এইখিনি সহায় কৰিছে ছাৰক মই অশেষ ধন্যবাদ মই ছাৰক মই কি বুলি ধন্যবাদ দিম মই ভাষাৰে বুজাব নোৱাৰোঁ আৰু মই ভৱিষ্যতত মই ছাৰক পাহৰিব নোৱাৰোঁ এইখিনি মই মানে সহায় পোৱাৰ কাৰণে ছাৰক আৰু মই কেতিয়াও পাহৰিব নোৱাৰোঁ আৰু ছাৰে আগলৈ যাতে মোক এনেকৈ বিপদ হ'লে সহায় কৰে চাই আৰু মই ছাৰক একদম মানে মোৰ অন্তৰৰ পৰা একদম ধন্যবাদ দিছোঁ আৰু ছাৰক কি বুলি ধন্যবাদ দিম ছাৰেতো চবকে মানে সহায় কৰে ছাৰে বহুত দয়ালু মানুহ চবৰ প্ৰতি ছাৰৰ দয়া আছে পাৰ্টি হওক বা বাহিৰা মানুহ যিয়ে নহওক চব মানুহকে ছাৰে বহুত মানে অন্তৰ খোলা অন্তৰেদি চাই ভাল সহায় কৰে আৰু ছাৰক মই আৰু কি বুলি ক'ম ছাৰে আৰু মোৰ কাৰণে ভগৱান আৰু ছাৰে আজিৰ ক্ষেত্ৰত ছাৰ মোৰ কাৰণে ভগৱান ছাৰৰ নিচিনা মই পাইছোঁ মানুহজনক অশেষ ধন্যবাদ মানে মই ভাষাৰে বুজাব নোৱাৰোঁ ছাৰক কি বুলি ক'ম আৰু মই आं दिनैनि आं खुलुमबाय आंनि मुङा जाबाय रन्जित बर' आं जाबाय सोरगो बर'नि बिफा दिनैनि माने आंनि फिसाया IMU आव फरायो इन्डियान मेरिटाइम इउनिभारसिटि कलकाता थांनाय 2025 सनाव उदालगुरि JNV निफ्राय सेकेन्ड इयार पास खालामनानै ओमफ्राय एन्ट्रेन्स होयोमोन गुवाहाटियाव एन्ट्रेन्स होदोंमोन ओमफ्राय दा बिनिफ्राय एन्ट्रेन्सआव 4600 रेंकआव देरहानानै बियो IMU आव एडमिसन लायो ओमफ्राय न'खरनि एसे गाज्रि हालोदनि थाखाय हाग्रामा मानगोनां सार बिथांनाव अनसुंथाइनि थाखाय आं फोरमान बिलाइ हरदोंमोन मा होनना बुङो बेखौ आर'ज बिलाइ हरदोंमोन आर'ज बिलाइ हरनायाव दा दिनै आं सानदोंमोन जे आर'ज बिलाइया जेन मोनहैयाखै होननानै सानदोंमोन उनाव गम मोनबाय जे जोंनि गामिनिनो आदानि फिसाला दुफां बिथाङा बुंबाय जे हाग्रामा सारा खोनासंबाय होननानै बुंनाय जोबोद गोजोननाय मोनबाय दिनैनि बे समाव हाग्रामा महिलारि सार बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर उननि समाव जे जों आरो गथ'फोरखौ मोजाङै फरायहोबावनो हानायनि गोसोनि बोलो बारि होनाय मोनसे जेरै नानि थाखाय दै दंफांनि थाखाय हासार नांगौ बायदि लुनानै होफैनायखौ जोबोद गोजोननाय मोनदों बेजों लोगोसे आरो जोंनि इउथ BPF सेन्ट्रेलनि मानगोनां गेदेमा बिथांमोनाबो लोगोसे आरो बेजों जोंनि खालिन्दुवार समस्तिनि बारग' EM अनजाद दैमारि सार बिथांमोनाबो आंनि न'खराव फैनानै आंजों नैबे समाव लोब्बा होफैनायखौ जोबोद गोजोननाय मोनदों आरो गासै BPF दोलोनिसिम आं जोबोद रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय आरो दिनैनि बे समाव आंनि न'आव BPF दोलोनिफ्राय फैनानै 2 लाख रां अनसुंथाइ होफैदों आं बिनि थाखाय जोबोद रोजा रोजा साबायखर बावबाय आरो फैबाय थानाय समाव जों आरो जोंनि गथ'फोरखौ उनाव आरो मोजांसिन फरायहोनो हानायनि गोसोनि बोलोखौ मोनबाय होनना आं सानो आरो